नायनि बेसे मोनखो अ दा जागोन आरो ने माजों बेलाहिजों दायो बेलाहिजों ना बेयाव ना थानांगौमोन आरो थास' ना दे दैनि ओंखाम लाबोबाय इमानुएलनो सोमखोरनो लकेल दाउजों अमा फाय नाया मैयाना दुफैफिनबायसो बेना जायाखै बियो फ्रायखौ हरबाय ओंख्रिखौ लाखिबाय बाय बाय बिदि हरना आरो दे फै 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 बिदि हराबा जायो नामा हा दैयानो गबाय माथो दै गद' था इसोर सानै आंनि बडिगार्ड दायो ओमफ्राय लंपेन्ट गानना फैबाय नै मैयाथ' मा गानदोंमोन नोंसोर कुर्ता गुड मर्निं एभ्रिवान हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल दायो ओंखारलांनो रेडि दिनै माबा आरो गाबोन लास्ट दे दिनै दिनैजों सानब्रै जासिगोन फाइनेलि मोजां थांगासिनो दङ खिन्थु एसे मानसि खम जादों फुजायाव थ' बयबो फुजा नायनो फैदो गाबोन लास्ट दिनै सानसे बेनिफ्राय गाबोन लास्ट लोगोफोर बेखायनो कार्बि आंलंनि रायजोफोर गासिबो फैदो लांफैदोल' आरो आंनाव जानो थांना लुगैना फैगौ बेखौ मोनाबो जानो हागौ मानोना फार्स्टनिफ्रायनो एसे सेल जानायखाय लांबाय मानसिफ्रा आरो बिराद मोजां कालेक्सन दाबो दङ आं स्टकनिफ्राय दिहुनाखै दिनै दिहुनगोन दसेनो निउ कालेक्सन निउ स्टक दख'ना ब्लाउस नांगौ लांफैदो ओरैबायदि मोजां ओमफ्राय बैनि बाबुआ गाइखेर जागासिनो दङ बेखौ गारना थांनांसिगोन दाबो दखानाव बरियानो ओमफ्राय मोनानि नाया जोंना बिहावसोनो गेटआ बिहावसोनि समायना रमायना बेम्ब'नि गेट औवानि ओमफ्रायनिया बाव बिबारा स' बिउटिफुल स' इलिगेन्ट बेखौ बिराद नुदों आंनियाव साफ्रोमनिबो न'खराव बे माबाखौ नुदों आरो ना बे बिबारखौ जि मोजाङैनो किउट वाव नाय गारिनि अबस्था निहिरजों माजों लेतेर पेतेर सोरबा दांदों होनदां फैदो मोजां कालेक्सनखौ जुदि नोंथांमोना लाखिनो गोसोबा आंनिफ्राय दिनै फैथारदो सिंगेल नोंथांमोना साननाङा जे दामिनिल' लाबोदों गासै कालेक्सनखौबो आंनो मोनगोन गासै आरोना सब मा नांगौ सिंगेल नांगौ फास्रा नांगौ पाट नांगौ मोनजोबगोन थ' नोंथांमोना फैनायल' लांफैनांगौ लोगोफोर फैदो बयबो दिनैजों गाबोनजोंल' नोंथांमोननि गेजेराव थागोन आं लोगो मोनगोन 7 तारिखसिम दिनै 6 तारिख लोगोफोर बेखायनो रावबो फैयाब्लासिनो थानाङा दे खनसेबो नायनो थां आरो नोंथांमोना फैनानै खालि आखाइजों थांनाङा मोनसे लबरबा मोनसे क्लिपबाबो लांदो क्लिपबो लबरबो हेयारबेन्डबो उन्दैफोरनिबो फानदों नालाय थ' लांफैदोल' दायो थांगासिनो दङ औवा बारिनि लामा नैया उन्दैफोरनि स्कुला लामायानो हिटखा बिराद गाज्रि ट्रेक्टर बायदिसो मोनलायलायो दायो सनारि बारबाय सनारि बारनानै नैया जोंहा फुजानि माबा मोनसिगोन दै फैहांबाय लोगोफोर बैसागो बोथोर फैबाय नाया दंफां लाइफांनि बिलाइबो खिलिसिगोन दायो गिरेन बिलाइफोरा सोरिनानै गोदान बिलाइ जाफिनसिगोन आरोना लोगोफोर बे सनारिनि लामा डाइरेक्ट लांहिन मोनो आरोना लोगोफोर गारि नेगासिनो दङ मालायनो बेखौ एसे पुरानि आगोलनि न' बायदि नुदों आरोना ना सारदों मालाय नाया मोनसिगोन लामायानो बिराद गाज्रि आरोना गाबोनो
नितामुनि फैगोन जोंनि खाथिनिनो स' सोर सोर नितामुनिखौ नायनो एक्साइटेड जाना दङ फैदो आरो ना गाबोन नितामुनिखौ नायथावथाव आंनावबो दख'ना लांथावथावनो ना लोगोफोर बिराद गोदै गारांनि सिंगारफोर जोंनि उदालगुरियाव जोनोम मोन्दों बेनि थाखाय गावखौनो एसे प्राउड फिल खालामो आरो ना नितामुनि दङ बेनिफ्राय एलिसा दङ मोनसुमादा दङ आदा फुकन दङ गोबां दङ आरो बिराद हिट सिंगार आरो ना सोमखोर दङ सोमखोर आदा गोबां दङ आरो नै I think बेयावनो जोंना फुजाया नैया बेयावनो जायो आरो दायो एगेन सफैलायबाय आङो ओमफ्राय निया वेलकाम गेटआ श्री श्री राधा कृष्णनि मेलाया बेयावनो जागासिनो दङ ओमफ्राय आंना ग्लासाबो लेथ्रा जाना दं फुगारनो मोनाखै थ' बेखायनो गाज्रि दामोन सानफ्रोमबो देखायगासिनो दं आङो बैथिंनो फुजाया ओमफ्राय पार्किं प्लेस बैथिं दुब्लियाव नैया बेयाव टेन्ट खानानै थादो नाय टेन्टआ बा बेयावनो उन्दुयो आरो बबेयानो दखानिफ्रा टेन्ट खानानै दंजोबो जोंबो बिदियावनो थायो आं मैया थांबाय न' मोदोमजोबदो जिलापि सावनाय मा सावनाय जोंना पार्किं प्लेसआ पार्मानेन्ट बेफोर गारिया माबानि बेफारिफोरनि जोंनि दसफोरनि दखानाव सफैबाय ओमफ्राय निया एकदम धुप साखि सावबाय आरो बरियानो ओमफ्राय निया जोंहा सस्मिता दंफैयो बेनिफ्राय बेफोरखौ गासै सिजेल खालामबाय ओमफ्राय जों दायो जिरायगासिनो दङ सानैल' जों दायो बिसोरबो खुलिबाय मालाय मादैबोसो चिरांनि साजायगासिनो दङ बिसोरो ब्लाउस सानै दायो जोंना दख'ना खनग्राया नार्स दङ नाय बिदिबो उन्दुयोना सोरबा ओमफ्राय फैसाखौनो हरानो ओमफ्राय रायनो होलायसै माबा मोनसे बे दंखायोब्रा ओरैनो जायो नामा ना सिनायसिगोन ना जों खारनांगौ ना खारबाया नङो मानसिखा अब्लाबो थायना सिनायना इखोना अमिता बोरो फैसा थांबाय बाजिफोरजों लोगो मोना ब्लड ओंखारबोबाय लोगोफोर 12:03 जाबाय नेया बे जाबाय सनारनि लामा दायो थांगासिनो दं ओंखाम जानो दं न' ओमफ्राय नाय थ' दायो नुनाय नङा लाइटखौ लागायनानै नेया मास्कखौ गानदो माने बिराद धुला ना एकदम गन्थङा हाबदो बिराद धुला हराव नुवासो बिराद धुला दङ आरो थ' दायो ओंखाम जाना फैनोसै लोगोफोर आरो बेयाव थाफैनोसै ओमफ्राय गाबोन लास्ट डे लोगोफोर गाबोन 6 तारिख दिनै 5 तारिख बे ब्लगखौ आं 5 तारिखआव बानायगासिनो दङ गाबोन 6 तारिख गाबोन 7 तारिख दिनै 6 तारिख ना आंनाबो गोरोन्थियावनो भुल जाफ्लाङो ओमफ्राय गाबोन 7 तारिखआव बयबो फैदो लोगो हमफैदो दख'ना गांसे ब्लाउस गांसे लबर किलिपबाबो लांफैदो लोगोफोर गाबोन लास्ट जाहाथे आं गासै दख'नाखौबो फोजोबना थांनो हायो बेनि थाखाय बयनिसिमबो कार्बि आंलंनि रायजोफोरनिसिम खावलायहरनाय आरोना बयबो गाबोन लोब फैनानै गांसे दख'ना गांसे ब्लाउस मोनसे लबार लांबाबो जागोन लोगोफोर फैबानो जाबाय दे अननानै प्लिज जाय बिथांमोना आंनि ब्लग नायो आरो जाय बिथांमोना आंखौ अनो मोजां मोनो दिनटु गसंनानै खस्थ' खालामगासिनो दङ एसे अननानै फैबानो जाबाय दे लोगोफोर दायो ओंखाम जाहैनोसै बिराद हर थ'बाय नै 12ता जाबाय आरो फैनांगौसो आङो